बिराद माने मा होनो रायजोफोर बिराद गियान गोनां आखल गोनां बिराद भाषायावनो हक माबायावनो हक बिराद मोजां मोजां आखा फाखा माने बिमा बिफाया माने फोरोंहरखादों आरो जोनोमनिफ्राय नङा होमब्ला दा ओरैबायदि गियान गोनां दं बे इउपिपिएल दोलोनि आइजोफ्रा माने बुंनानै फोजोबनो हाया आरो माने 100 बार जोनोम लाबाबो बिथांमोना 100 बार जोनोमनि थाखाय बिमा बिफाया माने बिसोरनो माने गियानखौ हरखादों आरो नङा होमबा बिराद फाग्ला हौवायानो जा हिनजावानो जा बे दोलोआव ओरैबायदि फाग्ला दं लाजिनानैनो सेस जागोन आरो दा सिन्था खालामदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै सासे बिटिसिनि चिफ मानाव गेदेर महिलारि सार बिथांखौनो माबायदि रायनो हायो नङा होमबा दिनै बिटिसि जन्म होग्रा दिनै बिटिसिखौ नोंसिनि इउपिपिएल दोलोआ लाबोनाय नङालै सिदा बाथ्रा बै जोलैनि हांगार आइजोफ्रा सोलोंनानै लानाया मोजां सिदा बाथ्रा आरो सोर बिमा बिफाया बेफोरबायदि गियान होयो आरो बैफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला बे बिमा बिफाया लाजिनाय मोनना मोना बेखौसो साननो गोनां आरो नङा होमब्ला ओरैबायदि गुन्दि गुन्दि मानसि दंखायो फाग्लासो माने बुंनानै फोजोबनो हाया आरो ओरैबायदि फाग्ला फाग्ला आरो ससियेल मिडियायाव माखासे माबाफोर नुबावदों आङो मा होनो बिदिखौ रिल्स खालामग्रा मुलि फानथिंलाबायग्रा ससियेल मिडियानि गेजेरजों माने इउटुबनि गेजेरजों ओमफ्राय मा होनो फेसबुकनि गेजेरजों मुलि फानथिंलाबायग्रा बै ललिपप सोबग्राफोर आरो दा बिथांमोनाबो ओरैबायदि बे साननै सानथामसोआव माने रोनावलाबायदों बखिलाबायदों नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव नोंथांमोननि एबसु आरो इउपिपिएलफ्रा नैबे एसटिनि जेनाखि दावराव दावसिया जोबबानो बबे माबाखौ लानानै आयदाखौ लानानै राजनिति खालामबावनो हा बबे आयदाखौ लानानै राजनिति खालामबावनो नोंसिनि इउपिपिएलआ थांनाय समावथ' जानला मोनलानि आयदाखौ लानानै राजनिति खालामबाय दिनैनि बे समाव एसटिनि दावराव दावसिया जोबबानो बबे राजनितिखौ खालामनानै बबे इलेक्सन केम्पिङाव ओंखारबावनो बाजारि साइसफोर नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन दुखु मोननानै लाब गैया बिथांमोननि आखलावनो गाज्रि गाज्रि बुंनांगौ जायो आरो हौवा जानानै एफा गाज्रि गाज्रि भाषा बुङो होननानै माने सानबाबो जेबो लाब गैया बिथांमोना जेरै माने बाथ्रा बुङो बेबायदियै जों फिननाय होनो गोनां जागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बहुद जारलालै रायजोफोर बे दोलोफोरजों नङा होमब्ला थांनाय बिटिसि इलेक्सनावथ' बिथांमोना 75% धंस जाबाय आरो दाथ' माने 25%ल'सै नङा होमब्ला आरो बे 25%आबो दिनैनि दावराव दावसिनि जुनै मा जागोन माने 95%आ फैगोन इलेक्सननि सिगाङावनो बे इउपिपिएल दोलोआ लांदां जाबाय रायजोफोर बेवहाय गेरेन्टिखा आरो नोंथांमोनाबो सिन्था खालामनानै साननानै लाबानो जाबाय माने बै 5%आ थागोन बे लिडारफ्रा थागोन आरो माने बे लिडारफोरखौथ' जोंना खानाय गैयै सारा माने बिराद फाग्लाखा बेबो माने लाखाया आरो माने बिपिएफ दोलोआव लानाय गैया लानाय नङा आरो लायोब्ला बिथांमोना मालाखौनो एन्जरफोर माने गुदुङाव हाबनाय बायदि हाबफैजोबसिगौ नैबे बिपिएफ दोलोआव दा लाया दा लाजायैखाय दिनै बिथांमोना बिराद माने बिराद सिन्था भाबनाजों माने इउपिपिएल दोलोआव दं आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बिपिएफ दोलोखौ माने गाज्रि मोननो हाला आरो गाज्रि सोदोबजों रायनो हाला बै माने लाजायै नेताफ्रा आरो एमसिएलए आरो गिदिर नेताफ्रा खिन्थु मोनसे खोथा रायजो राजाफोर दा बेबो लिडारफोरनि अनगायै बै रायजो राजाफोरखौबा लायो बिपिएफआ दा बिराद साननो गोनां ना रायजो राजाखौबा लाजोबो बजबजोबो रायजो राजाखौबा अननो रोंगौ आरो खिन्थु बै लिडारफ्रा माने मा होनो अनजायै जेनाखि बेबहार जेनाखि आखल खालामदों नङा होमबा बिटिसिखौ धंस खालामनायनि बिनि थाखायनो दिनै मानाव गेदेर महिलारि सार बिथाङा बै लिडार एमसिएलएआनो हक माने एसे थेखा लिडारफोरखौनो लानायाव गैया सेस गालि बुन्दुमोन
UPPL नि आरो एबसुनि बुन्दुमोन लांदां नोंसोरो दा मा बुंबावब्रा रायजोफोर नङा होमब्ला बेफोरबायदि फाग्ला दहब फागि दहबफ्रा माने बे UPPL आवनो दामायजोबदों आरो नङा होमब्ला दिनै मा होनो ST नि दावरावा बोरै जादों आरो ST नि जेंनाफ्रा बोरै जादों बिथांमोननि दोलोआ 100 आव 100% मोनथिखायो सोरबा CC2आनो हक सोरबा एबसुआनो हक सोरबा UPPL दोलोनि नेताफ्रानो हक दिनै सावरायनायाव बिथांमोनानो थाजोबो बै आसाम एसेम्ब्लियाव नङा होमब्ला अब्लाबो मोनथियै बायदि बिथांमोना मोखास्त' आन्दलन खालामफैयो BPF दोलोखौ फोजोबस्रांनो थाखाय गादबनो थाखाय बदनाम खालामनो थाखाय नङा होमबा दा बेफोरबायदिनो आरो साननो गोनां रायजो नोंथांमोन जिखुनु गोबां बाथ्रा बुंबाय आरो गावसिनि बुंनाय बायदि बुंजानो गोनां जायोलै रायजो नोंथांमोन नङा होमब्ला आरो खोनादों बिथांमोनहा माने बे राजनिति फोथाराव माने बै माने सेलादार बेलादारफोरखौ नामायनायनि सिगां मा होननाय खोनादों माने सुइजारलेण्डआव लांनानै ट्रेनिं हैग्रोयोनो मोनथिबाय ओरैबायदि ट्रेनिं होयो आरो माने मा होनो बे फंसे खोथाखौनो बिथांमोना माने बुंबाय थागोन आरो ओरैबायदि एकदम नङाबाबो नंथारगौ होननायाव बिथांमोना दं आरो माने देरहाथारनांगौ जाहैदों ओरैबायदि ट्रेनिं माने दिनै मा होनो ST मोना होननानै बुजिखागौ अब्लाबो बिथांमोना मा खालामनांगौ जाहैदों STखौ बिसोर होथारगोन होननानै माने बेफोरबायदिजोंनो देरहानांगौ होननानै माने ट्रेनिं होयो होननाय खोनादों आरो दा दिनै बिथांमोना सुइजारलेण्डआव लांनानै ट्रेनिं होयो होननाय खोनादों बिसिबां सैथो बुजिया आरो दा साननो गोनां बाथ्रा दा आं सानो दा जाय ट्रेनिं मास्टारा बिथांमोनखौ होदों माने इसिबां माने गोरों नङा बायदिखौ आं सानो आरो माने सोलायनांगोन आरो बै माने ट्रेनिं मास्टारफोरखौ अब्ला माने UPPL दोलोआ एबा जोंनि माहारियारि आफादफ्रा मालाबा एसे सोलायनो हागौ होननानै आं सानो आरो रायजो नोंथांमोन नङा होमब्ला दिनै बिथांमोना मा बुङो मोनसे राजनिति खालामनो थाखाय बै समाव होनबाय मानाव गिदिर महिलारि सारा बड'लेण्ड मोननो क्राइटेरिया गैथ'आ होनबाय दा बेखौनो क्राइटेरिया नांथ्रा होननानै प्रमद बन्दु बिथाङा बुंलायबाय नङा होमबा दा बिनि फारसेनो दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLनि नेताफ्रा गोजावलाजोबलायबाय दा बे रोखोमनो जादों मानगोनां रायजोफोर बेफोरबायदिनो बिराद बायदिसिना घटना जायो रायजो नोंथांमोन दा जमा खालामनांगौ आरो मालाबा माने जाथायफोरखौ अब्ला माने बुजियो माथो बिदि सोलै होननानै साननो गोनां जागोन आरो दा दिनै बिथांमोना बुङो क्राइटेरिया नाङा बड'लेण्ड मोननो क्राइटेरिया नाङा होनबाय नङा होमबा दा दिनै फाइनालि बिथांमोना क्राइटेरिया नांगौ जालायबाय आरो जोबनायाव आरो बिनिफ्राय नै दा ST होनायाव क्राइटेरिया नाङा होनलाय क्राइटेरिया गैया गारा ST होगोन जालायबाय आरो दा STखौबो सोर होगोन जाहैबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङासो होगोन जाहैबाय सेसलै दा बेनो आरो रायजो नोंथांमोन नङा होमबा मिनिनायनि खोथा नङा दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा जुदि ST होनो हायोमोनब्ला मालाखौनो दावराव जानानै गन्दगल जानानै सेस जासिगौ मानाव गिदिर महिलारि सार बुंनाय बायदि ST होनो हायोमोनब्ला बै मामा सोरगोआव थाग्रा मामा बे मामायाबो ST होनो हाया बै गोजौआवसो ST होनो हायो गासिबो माने होनांगौ होनाङै क्राइटेरियाखौ बै गोजौनि मानसियासो माने बानायो दा दिनै गोबां जानला मोनला बुंब्लाबो माने बियो मोगथाङाव महर मोननाय जानाय नङा आरो रायजो नोंथांमोन दा बाथ्राया बेनो आरो रायजो नोंथांमोन दिनै क्राइटेरिया नाङामोनब्ला खुनु आयेनानो सोलिनाय नङामोन आरो बै आदालत माने एसेम्ब्लिफ्राबो थानाय नङामोन आरो नङा होमब्ला क्राइटेरिया नाङामोनब्ला नङा होमब्ला बे क्राइटेरियाफोरखौ बे आयेन आफादावसो बानायनाय जायो नङा होमबा एसेम्ब्लि आरो बे माबा माबियावसो बानायो आरो दा बेफोरबायदिनो आरो क्राइटेरिया नाङाबा दिनैहाय बेफोरबायदिजों आन्दलनबो खालामनांगौ गैया जासिगौमोन आरो नङा होमब्ला दिनै मानि थाखाय नारा नाथा बुलाय बुसि गावजों गाव दावराव दावसि जायो दा बेफोरखौ साननो गोनां आरो रायजो नोंथांमोन